Dunia ayah mungkin zalambai ayah adaya utai katainya zibangai ikazani boibu orang zalambai utai katainya zibangai ikazani boibu orang zalambai नैजि फेब्रुवारि 1993 मायथाइयाव बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल BSC गोरोबथा जाबाय नाथाय बर'फ्रा बेयाव गोजोननाय फैयाखिसै गिलु बालु हाथियारनि दावहासो नांफिनबाय जोंनि कार्बि आंलंनि बर'फोरनि मोनथाया लेखा बिलाइयाव थाबाय नै महामाया हाजो नोंबोथ' नुदोंमोन ना बर'नि सोमावसारनायखौ नै हुरखारि दैसा नोंबो साखि दंना कार्बि आंलंआव थानाय बर'फोरनि सुखु दुखुनि फोरमायनानै हो जोंनि जारिमिनखौ बे 21 मुगानि बर' फिसाफोरनो नोंसोर खौसे जा खौसे जा दाबो सम दं मानोना जोंनि सोमावसारनायनि मोनथाया दाबो जोबनानै थाङाखै गावजों गाव राजखान्थिनि एना-एनिखौ ज्राब गारदों गुबुना हरै जोंखौ खैसासो साफिनबाय नङाब्ला बर'फोरनि सिमाङा सिमाङैनो थालांगोन फै जों बयबो खौसे जायो Hey!